काइन मास्टारावहाय बोरै भिडिअखौ एडिट खालामनाय जायो बेनि सोमोन्दैहाय सोलोंनि। अब्ला सेथियावनो प्ले स्ट'रावहाय थांनो नांगौ। प्ले स्ट'रावहाय थुबाय आङो काइन मास्टारखौ डाउनलड खालामनो। बेहाय काइन मास्टार लिरदो। काइन मास्टारा डाउनलड जाखांबाय, इनस्टल जाखांबाय। दानिया काइन मास्टारावहाय थुनानैहाय भिडिअखौ माबोरै एडिट खालामो बेखौहाय नायनि। माबोरै एडिट खालामजायो, माबायदि एडिट खालामजायो नायनि। नै बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। वेलकाम टु काइन मास्टार। You agree to our terms of service and privacy policy when you start using kine master. Okay थुनानै होनसै। Okay आव थुबाय आङो। Please check your network connection and try again. बेवहाय क्रिएटआवहाय थुबाय आं। क्रिएट निउआवहाय थुबाय। ओमफ्राय बेवहाय 16:9 ओंखारदों नै। 9:16, 1:1। बेवहाय इउटुबनि थाखायहाय इउटुबावहाय भिडिअ होनायनि थाखाय 16:9आवनो होनांगौ। बेयाव जेरै दङ बेयावनो थाथों। गाहायावल' क्रिएटआवहाय थुदो। क्रिएट दङ नै गाहायाव थुदो। अब्ला बेखौहाय एलाउआव थुदो। एलाउआव थुबाय। आरो बेबायदिनो क्रिएट ओंखारबावबाय नै। क्रिएटआवहाय थुनोसै। दानिया बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। अब्ला दायो इमेजफोर लादो। बेवहाय बबेखौ एडिट खालामनो, बबे भिडिअखौ एडिट खालामनो, बेवहाय फाइलावहाय थांबाय, बेयाव सायख'नानै लादो। इमेज एसेटबो दङ नै। थाखानाय इमेज बियो इमेज एसेट। बेवहाय बे काइन मास्टारावहाय माखासे इमेजफोर दंखायो नै, सावगारिफोर। बे इमेजफोरावहाय थुनानैहाय बे इमेजफोरखौ बाहायनो हागोन। नैबेफोरखौ मोनसे लानोसै, जिखुनु मोनसे थुबाय आङो नै। मोनसे थुबाय। अब्ला आं मोनसे थुबाय। बेनिफ्राय बेवहाय मोनसे थुबाय आं, सावगारि जिखुनु। बेनिफ्राय बेगाव थुबाय आं खनसे बेगाव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेबायदि ओंखारबाय आरोखि। बेखौ फोलावजागोन नै। फोलावजागोन। बेखौहाय बेयाव थुबाय आं नै। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। दानिया बेयाव बायदिसिना लिरोब्ला नैबे लेयारावहाय थुनांगौ। लेयार लिरनाय दङ नैबेयाव। नै बे लेयाराव थुबाय आं। लेयाराव थुयोब्ला नैबेबायदि ओंखारबाय। आखरफोर लिरोब्ला टिआव थुदो। टिआव थुयोब्ला बेवहाय मा लिरनो गोसो लिरजाबाय। जेनेबा गुड लिरबाय आङो ओरैनो। गुड मर्निं लिरबाय आं नै जेनेबा। अकेआव थुदो। अकेआव थुबाय। अकेआव थुबाय आं। अब्ला नै बेयाव फैबाय नै। बेवहाय फैबाय। बेयाव माबायदि बसायगोन बेयाव बसायदो नै आखर। बेयाव बसायदो। बेखौ फोलावनोबो हाबाय नै समाननो। बेनिफ्राय कालार रं होनोब्ला बेवहाय कालाराव थांदो। नै बे कालार लिरनाय दङ, बे कालाराव थांदो। बेयाव माबायदि कालार होनो गोसो बेवहाय होनानैहाय नैबे राइट सिनावहाय थुदो। फैबाय बे रोखोम।
ओमफ्राय बै गोजौआवहाय थुबावदो गोजौआव थुब्लानो बे बेगाव थांफिनबाय बा आखर लिरबाय नै बेबायदिनो आरो माबा मोनसे आखर लिरबावनोब्ला आरो बे टियावनो थुबावदो टियाव थुनानैहाय बेखौ लिरनो हागोन। बेनिफ्राय बे आखरखौहाय माबायदि होगोन बेखौहाय थुयोब्ला नैबे ए ओमफ्राय गोरलै आखर ए होनाय दङ बेवहाय थुनांगौ। बेयाव थुयोब्ला बेवहाय लेटिन' दङ नै माबायदि साइसनि आखर होनाय नै माबायदि स्टाइलनि आखर होनाय फेभरिट दङ एन्ड्रइड दङ नै माबायदि स्टाइलनि आखरखौ होगोन मोनसे थुनोसै आङो नैबेखौ थुबाय ओमफ्राय बेयाव राइट सिनावहाय थुनानै होदो अब्ला बेयो फैबाय बे स्टाइला फैबाय आखरा बे स्टाइल। दा लिरनायफ्रा बेबायदिनो गोसोबायदि लिरनानैहाय होनो हागोन आरोखि बे मोनसे जाबाय। बेनिफ्राय जुदि हास'योब्ला अब्ला नैबेवहाय खेमसि बायदि नुदों बे खेमसि बायदियावहाय बेवहाय थुनांगौ आरो नै खेमसियाव थुबाय आङो नैबे खेमसियाव बेबायदिनो बेवहाय ट्रिम खालामनो हायो गेजेराव हास'नो हायो नैबेयाव जेरै होदों बिदिनो स्प्लाइट खालामनो हायो। स्प्लाइटआव थुनानै होयोब्ला बेवहाय थबस्र' जगोन आं स्प्लाइटआव थुबाय नै स्प्लाइटआव थुबाय आरो गोजौनिखौबो माबानानैहाय खेमसियाव थुनानै बेखौबो स्प्लाइटआव थुनानै होनोसै आङो स्प्लाइटआव थुबाय नै जबाय। बेनिफ्राय आगदाथिंनिखौ डिलिट खालामनो सानबायब्ला अब्ला बेवहाय बा आगसिथिंनिखौ डिलिट खालामनो सानबायब्ला बेवहाय थुफिननानैहाय ट्रिम लेफ्टआव थुदो बा ट्रिम राइटआव थुयोब्ला आगदाथिंनिखौ डिलिट खालामनो हागोन बेफोरबायदि भिडिअफोरखौ। बे मोनसे जाबाय। बेनि उनावहाय गोजौआव थुलायबाय ओमफ्राय बे लेयारावनो थुबावदो बे लेयारावनो दङ नै बेवहाय माबा मोनसे आरो सावगारिफोर भिडिअफोर लागायदेरनोब्ला बे गोजौथारावहाय थुनांगौ नै बे गोजौआव मेडियायाव थुनांगौ मेडिया दं इफेक्ट दं स्टिकार दं टेक्स्ट दं ओमफ्राय हेन्ड राइटिं दङ नै होमब्ला बै गोजौआव थुनांगौ मेडियायाव गोजौआव थुबाय अब्ला गेलारियाव फैफिनो बेवहाय मा भिडिअखौहाय होनो गोसो बे भिडिअफोरखौहाय बेबायदिनो माबानानैहाय होनो हागोन आरोखि। आंनियावहाय दा भिडिअ गैया दा बेवहाय पिकचारानो जा जियानो जा बेवहाय आरो लाबोदेरनानैहाय होनो हागोन ग्रोबनो माने लादो बेवहाय मोनसे पिकचार लाबोनि पिकचार अब्ला नै फैबाय नैबेहाय नै मोनसे पिकचाराव थुदोंमोन बे पिकचारा नै फैबाय। बेबायदिनो बेवहाय नांगौबायदि लागायदेरनानै होदो नै लागायदेरनानै होदो बे रोखोम। ओमफ्राय बेवहाय मा दङ नायदो नै क्रपिंआ जाबाय फिसा खालामजागोन ओमफ्राय बेबायदिनो इन एमिनेसन दं अभारअल एमिनेसन दं आउट एमिनेसन दं बेफोरो फेड दङ पप दङ माने ओंखारलाय गोमोरलाय नै बिदि खालामनो हागोन नै बे रोखोम। फेडनाव होयोब्ला बिदिनो गोमोरलाय ओंखारलाय जागोन बेबो ननाव होयोब्ला जेबो जानाय नङा। स्लाइड राइटनाव होला बेबायदि जागोन नै आखरफ्रा स्लाइड जागोन बे आखराव थुनानैहाय स्लाइड लेफ्ट नै बेबायदि आखरफ्रा बिदि खारगोन नै बिदि ओंखारगोन बेफोरखौ बाहायनो हायो गोनांथि बाहायनो गोसो जायोब्ला बेफोरखौ बाहायनो हागोन। बेनिफ्राय कालारथ' थाखाबाय आल्फा केपासिटि दं आल्फा अपासिटि गोमोस्लिउ खालायनो हायो नै बेखौ आखरा
गोमोरदों नै बा बै पिक्सारखौबो गोमोरहोनो हागोन। बेबायदि बेफोरखौ एडजास्ट खालामनो हागोन आरो। बेनिफ्राय शेड' दङ, सायहा होनाय, शेड' होनो हागोन। शेड'फोरखौ सायहाफोर होनो हागोन आखरफ्रावहाय। बेगावहाय आं थुफिनबाय। बेकग्राउन्ड कालारफोर होनो हागोन नै बे रोखोम। बेबायदिनो बेवहाय नागिरनानैहाय बिदि बानायनो हागोन। दानिया बेवहाय थुलांबाय थाब्लानो बेफोरखौहाय रोंखायो, बेखौ एडजास्ट खालामलांनो हागोन। अब्ला दानिया नैबे मेडिया, बे मेडियायावहाय थुयोब्ला गोदान बेवहाय भिडिअफोरखौहाय लाबोदेरनानै बेव जरायदेरनो हागोन आरोखि। मेडियायावहाय थुयोब्ला बेवहाय गोदानैहाय फैगोन। इमेज एसेटआवनो आं थुबावबाय। काइन मास्टारनि बेवहाय इमेजफोर दंखायो नै आलादा, बेयाव थुबावबाय आं। नै बिदि जरायदेरनाय जाफैयो नै बिदि। भिडिअफोरखौ ग्रोब लागायदेरफैनायनि जागोन आरोखि। भिडिअफोरखौहाय गोदान रोखोमै बेवहाय लागायदेरफैनो हायो। अब्ला अबेयाव थुब्ला लागायदेरफैनो हागोन? अबेयाव थुब्ला लागायदेरफैनो हागोन? नैबे मेडियायावहाय गोजौथारावहाय थुयोब्ला, मेडिया लिरनाय दङ, बे गोजौआव थुयोब्ला बिदि लागायदेरनो हागोन। बेनिफ्राय बेहाय दङ अडिअ', बे अडिअ'आवहाय थुनानैहाय बेवहाय थाखानाय मिउजिकफोरखौहाय बेवहाय लागायदेरनो हागोन। मिउजिकआवहाय मिउजिक मा मिउजिक दङ, बे मिउजिकफोरखौ बेकग्राउन्ड मिउजिक हिसाबैहाय बेवहाय होनो हागोन मिलायनानैहाय आरोखि। मिउजिकआवहाय थुनानै, बे अडिअ'आवहाय थुनानैहाय। ओमफ्राय बेयाव रेकर्ड दङ नै, ओमफ्राय एलाउ खालामदो। बेनि उनावहाय नोंनि बे भिडिअ'आवहाय नोङो बिदि बुंबाय थानायखौहाय रेकर्ड खालामनो जुदि गोसोब्ला, माने बे थाखानाय भिडिअ' रेकर्डिंआवहाय थाखानाय सोदोबफोरखौहाय दाननानै गोदान बेबायदि भिडिअ'आवहाय रावफोर सोनो गोसोब्ला बेखौहाय रेकर्डआवहाय थुनानैहाय खालामबानो जायो। नैबे स्टार्टआव थुदो, स्टार्टआव थुब्लानो बे अट'मेटिक दा आं जेरै बुंदों बे बुंनाया बेवहाय रेकर्ड जाबाय आरोखि। नै बे आं बुंनाया बेहाय दा रेकर्ड जागासिनो दङ। स्टपआव थुबाय आं, स्टपआव थुबाय। अब्ला बेखौहाय प्ले खालामोब्ला दायो खोनाफिनगोनबो आरोखि। प्ले खालामनायनोब्ला नैबे प्ले बाटन दङ, नैबेहाय थुब्लानो जायो। बे प्ले बाटनाव थुब्लानो जाबाय। अब्लानो बियो प्ले जागोन। दानिया बेबायदिनो बेवहाय गासिबो जाजोब्बायब्ला, थिग थाक बानायजोबनो हाबायब्ला, बेयाव थुबाय थाब्लानो रोंखायो, गासिखौबो थुबाय थाब्लानो। बे गोजौथारावहाय थिरसिन दङ नै, गोजौआव जोबजोब्बायब्ला, खामानिया गासिबो थिग जाजोब्बायब्ला बेहाय, अब्लानिया बै गोजौआवहाय थुदो आरोना। नैबे गोजौआवहाय थुनांगौ, नैबेहाय गोजौथाराव। अब्ला बे गोजौआवहाय बेयाव थुदो, बेयाव थुनानैहाय बेयाव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। अब्ला सेभ एस भिडिअ'आवहाय बेवहाय रिसुलेसना 1080p आनो जाखानांगौखा, नैबे थिगानोखा। बेखौ मिलायहोनांगौ। ओमफ्राय बेयो 30आवहाय होदो, 30आव। फ्रेम रेटखौहाय 30आव होदो, ओमफ्राय बिथिंनिया बे 1080p आवनो बियो थानो नांगौ। अब्ला बेवहाय बिट्रेटआ 16.48 Mbps जाबाय। बेबायदिनो मिलायहोनानै नैबेहाय सेभ एसआवहाय थुनानै होब्लानो जाबाय। सेभ एसआव थुयोब्लानो बियो, सेभ एसआव थुब्लानो बियो थांसिगोन आरोखि।
सेभ एस